खुलुमबाय स्टुडिय'आव दं आङो राकेश रामसियारि बे समाव दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों जे बे समाव आसामाव बुथारनाय आरो जिनाहारि खालामनाय बे जाथायखौ माब्लाबाबो सहायना थानो हानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ। नंगौ मैयानि सानाव नोंथांमोना मिथिगौ जे क'क्राझार जिल्लानि बेदोङाव थानाय क'क्राझार प्लेनेटरियाम हलाव मोनसे CCBTR'नि मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि जानानै थाङो आरो बे जर'खा सावरायनाय आयदायाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदोंमोन। बिटिआर ओनसोलनि गासै 22 हारिसाफोरनि गासै 30टा माहारियारि आफाद बे आफादजों दाजानाय CCBTR थामहिनबा कोअर्डिनेशन कमिटि बिटिआर अर्गेनाइजेशन बे अर्गेनाइजेशननि मैया मोनसे जर'खा सावरायनाय आयदा जानानै थाङो आरो बे सावरायनायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि थामहिनबा आसाम नाङैनो जे जाफ्लेबाय थानाय माखासे ड्राग्स फेग्रा मुवा आरो बेनि अनगायैबो आइजोफोरनि सायाव जिनाहारि खालामनाय बे जाथायफोरखौ लानानै गोनांथार सावरायलायनाय जायो आरो बे सावरायनायनि गेजेरजों राहा लानायनि मोनसे गोनांथार सावरायलायनाय जायो। बिटिआर ओनसोलनि गोबांखिनि हारिसाफोरनि गेजेराव बिथांमोननि जे माहारियारि जेंनाफोर हानि जेंनानिफ्राय लानानै गोबां जेंनाफोर बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय बिटिआर सोरखारजों सावरायनाय आयदा जानानै थाङो। बे गोनांथार सावरायनायाव गासै 30टा माहारियारि आफादफोरा बाहागो लादोंमोन। थारैनो मख'नांगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा थामहिनबा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोजोन गोरोबथा जानायनि उनावनो बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय आरो गोजोन फैनाय लोगो लोगोनो हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया फैबाय आरो बेखौ लोब्बा लाखिनानैनो CCBTR जे मोनसे कोअर्डिनेशन कमिटि बे कमिटिया बे समाव माहारियारि जौगाथायनि थाखाय हारिसानि गेजेराव खौसेथि गोजोन आरो जौगाथायनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो मैयानि सानाव जे जानाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंदों। बिटिआर एबा आसाम जे ओनसोलाव बा आसामाव जे जाफ्लेबाय थानाय जे थासारि ड्राग्स आरो आइजोफोरनि सायाव जिनाहारि खालामनाय अत्याचार खालामनाय बेनि सायाव माब्लाबाबो सहायनो हाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दानिया फैदों बिथां दिपेन बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिटिआरनि मोन 30 माहारियारि आफाद आरो फरायसा आफाद जिहेतु 2020 बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जोङो CCBTR कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशनखौ जोङो दादोंमोन आरो बे आफादा दिनै फैयै बिटिआर ओनसोलनि गोजोननि थाखाय सान्थि परिबेश लाबोनाय बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन रावारि गुबुन गुबुन धोरोमारि जि बिथिङानो जायामोन फ्राय 22 माने कमिउनिटि इन बिटिआर बिथांमोननि जेखिनि माहारियारि आफाद आरो माहारियारि गौथुम बयखौबो लानानै जों हाबा मावगासिनो। दिनै स्पेसियेल मोनसे जोंहा बेयाव मिटिं आरो सावरायनाय आरो बे कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर आरो लोगोसे बिटिआर काउन्सिल बे बिटिआर काउन्सिलनि जानानै मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिथांनि माखासे अफिसियेल्स आरो EM बिथांमोन दङमोन आरो 30 अर्गेनाइजेशननि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बेयाव दङमोन। दा गुबैयै पिस एन्ड हारमनिनि सायाव जों सावरायदों। लेन्ड इस्यु हा हुनि जेंना गुबुन गुबुन कमिउनिटिया रेज खालामदों बिनि सायाव जों डिसकास खालामदों। ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि सायाव कमिउनिटि डेभेलपमेन्ट बै हारिसाफोर फिसा हारि दङ बिथांमोननि जौगानायनि सायाव बिदा फंबाय जोङो बिग ब्रादार हिसाबै एबसुआ बिग ब्रादार हिसाबै गासैखौबो लानानै बिथांमोननि इकुवेल राइट इकुवेल माने जिखिनि बिथांमोननि जि मोननो गोनां जिखिनि बिथिंफोर दङ जायफोरखौ बिथांमोना रेज खालामो बिथांमोननि जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ बेखौ जों खोनासंदों। लोगोसे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि बिथिं दङ बे बिथिंफोरखौ जोङो बिथांमोननो मिथिहोदों आरो लोगोसेनो नैबे जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटिस
ड्राग्स एलकहल गेम्बलिं ट्राफिकिं चाइल्ड मेरिज आरो रेप आरो मार्डार मलेस्टेशन जिखिनि इन्सिडेन्ट जादों बे जानाय थासारिफ्राव कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशना माबायदियै खामानि मावनानै जोंनि गेजेराव जाहाथे जायफोर दायनिगिरि दङ जायफोर कालप्रिट दङ गुबुन गुबुन हारियाव गाज्रि मानसि थायो बे गाज्रि मानसिफोरा जाहाथे समाजखौ गाज्रि खालामनो हाया आरो दायनिगिरिया साजा मोनो आरो जाय भिक्टिम परियाल बिसोर जाहाथे जास्टिस मोनो बेनि थाखाय जोङो खौसेयै खामानि मावलांनो थाखाय जोङो सावरायबाय आरो जोंनि दिनैनि सावरायनाया जथेस्थ' ओंथि गोनां फिथाइ गोनां जादों आरो गोबां माखासे बिथिंनि जिखिनि सलुसन नांगौ मोनसे बिथिङा जाबाय जे कमिउनिटिनि गेजेराव माहारियारि फरायसा आफाद हिसाबै जोंनि इउनिटि जोंनि ब्रादारहुड जोंनि हारमनि आरो पिस नांगौ आरो गोबां आफादफोरनियाव बिटिआर काउन्सिलनि फारसे बिथांमोननि ग्रिभेन्सेस आरो डिमान्ड्स दंमोन बै हा हुनि जेंना स्कलारशिपनि माखासे मेटार बा गुबुन गुबुन जिखिनि माने कमिउनिटिफोरा जिखिनि भबन बा बे जिखिनि बिथांमोननि जौगानायनि बिथिं बे बिथिंफोरखौ लानानै बिटिआरनि चिफ बिथाङा गावनि बिथिंनिफ्राय खेंफोरथि होदों आरो मा स्टुडेन्ट रिलेटेड मा एजेन्डा लादों जेनेबा मिशन सुपार 50नि बाथ्रा मेडिकेल इन्जिनियारिं सिभिल सार्भिस बिनि अनगायैबो माखासे स्कलारशिपनि इनिशिएटिभ दा टेट टिचार एपइन्टमेन्ट जाबाय थादों बे बिथिङाव गोबां माखासे कमप्लेन अभियोगफोर फैदों ग्रिभेन्सेसफोर फैदों बे बिथिंखौ रोखा रोखायै बिथांमोना फोरमायदों आरो मिजिंथियो जाहाथे नैबे जि इनिशिएटिभआ जोंनि ओनसोलखौ बिटिआरखौ स्पिडि माने मोनसे डेभेलपमेन्टजों लोगोसे बिटिआरआव थानाय गासै 22टा जाति जनगोष्ठीनि गेजेराव आन्डारस्टेन्डिंखौ मजबुत खालामगोन आरो फैबाय थानाय समाव सिसि बिटिआर अर्गेनाइजेशना जोङो बिदा फंबाय ब्रादारहुड मोनसे रिलेशनशिपनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बिग ब्रादार हिसाबै जोङो आवगायलांगोन खामानि मावलांगोन बेखिनियानो दिनैनि सावरायनायनि गुबै माने एजेन्डाया बे हा हुनि बिथिङाव सिगाङाव लेन्ड मेला खालामबाय बेयाव ट्राइबेलानो जा गुबुन हारियानो जा गुबुन कमिउनिटियानो जा आरो दायो बसुन्धरा आसनि बायदि बैसोमुथि आसनि बेयाव हाबा मावगासिनो दङ टटेल जिखिनि अनलाइन एप्लिकेशन बिनि 60-70% रिजल्भ खालामबाय आरो अफलाइन 1,43,000 परियालनो लेन्डनि माने जिखिनि जेंना दंमोन बिनि सलुसन खालामनाय जाबाय होननानै बिथांमोना होदों दा बयबो हारिया बे बर'आनो जा बे कस राजबंसियानो जा आदिबासि सावतालानो जा बा माइनरिटि कमिउनिटियानो जा बा गरखायानो जा बिथांमोना एप्लिकेशन माने फाइल खालामनांगौ आरो बे अनलाइन एप्लिकेशननि सायाव समाधान दिहुननायनि हाबाफारिखौ बिटिआर काउन्सिला मावगासिनो दङ बेलेन ब्लकनि जि एरिया बेलेन ब्लक मेटार हिसाबै थांगोन पिजिआर भिजिआर फरेस्ट जिखिनि मेटार दङ बेखौ बे हिसाबैनो नायनाय जागोन आरो जिखिनि जेनेरेल एरिया दङ बेयाव जाय जेरै जि जनगोष्ठीया लेन्ड राइट मोननांगौ बे हिसाबैनो मोनगोन दा बेयाव खुनु जाहाथे रावनिबो अधिकारा खर्ब जाया रावनिबो जाहाथे जिखिनि राइट्स बे राइट्सआ जाहाथे माने बेयाव डिसक्रिमिनेट जाया बे बिथिंखौ इकुवेल नायनानैसो जाय जेरै जि बिथिङाव जास्टिस आरो न्याय मोननांगौ सुबिदा मोननांगौ बेखौ होनाय जागोन दा बेखायनो बेयाव गिनो गोनां बा बेयाव खहा जानो गोनां जेबो गैया आरो बेखौ जोङो गासै आयेननि प्रक्रियाखौ बुजिनानै सरकारा दिनै मावबाय थादों बे मावनाय खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरो जोंनि दाबिया जाबाय जे जि एरियायाव जि हानि जेंना दङ बेलेन ब्लक फरेस्ट पिजिआर भिजिआर बा प्रटेक्टेड क्लासनि जिखिनि स्टेटास दङ बा नन प्रटेक्टेड बा नन बेलेन ब्लक एरियायाव जेनेरेल मानसिफोरा जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज मोननांगौ बेखौ होनांगौनि थाखाय दिनै बेयाव तन्न खोथाफोरखौ स्पष्टयै रायलायनाय जाबाय आरो जथेस्थ' जोंनि बाहागो लागिरिफ्रा बे खोथाफोरखौ मिथिनानै गोजोननाय मोनदों आरो थारैनो उनाव आरोबाव बेबायदि जेंनाखौ जोङो मोजाङै समाधान खालामलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो गोजोन्थों।